Okay, good evening बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोन. Okay, I hope नोंथांमोना बयबो लाइभआव जइन जागोन. दा दिनैनि लाइभ स्ट्रिम गोबां डिसकासन दङ 2 लाख साख्रि 12 जब्सनि सायाव इंक्लुडिं BTC. I hope नोंथांमोना बयबो लाइभआवहाय जइन खालामगोन आरो BTC TET ओमफ्राय गुबुन गुबुन पोस्ट लाइक ग्रेड 3, ग्रेड 4 फरेस्ट, आसाम पुलिस, DME, DSS, DWE, CTET बेनि सायाव जों सावरायगासिनो दङ. जों गासैबो सावरायगोन दा कमेन्ट्सखौ आं नायग्रोनो. फार्स्टआव फैदों सुजित नार्जारि BTC 193 पोस्ट रिजाल्ट मा जाखो आदसा जों डिसकासन खालामगोन. अके दा लाइभआव नोंथांमोना जइन जाग्रोदो. NSP स्कलारशिप बाजेट गैथ'वा फैथ'वाखै एन्ड बेनिफ्राय मृणाल टंलानिफ्राय नायदों आदसा टेक लाइभआवहाय कमेन्ट्सआवथ' गोबां फैबायना आसाम पुलिस फिजिकेल टेस्टनि सायाव जों सावरायगोन. BTC ग्रेड 3, ग्रेड 4नि सायाव सावरायगोन. दैथुन बर' बेनि सायाव सावरायगोन दे. एन्ड गाजिला हेलौ कमल मा ओंख्रि जाखो आदा? ओंख्रिया बेदर नङा दिनै निरामिस थाइजौ बाथोन माने खाजि. खबर सबर मोजाङै दं? सबै साइ थाखिबा थिग আছে. सुजित नार्जारि बुंदों ओरैनो बेकार फैसा लस होननानै एन्ड बेनिफ्राय BTC साख्रि नांला होननानै केबिया बुंदों एन्ड बेनिफ्राय नाब्ला बसुमतारि बुंदों BTCनि साख्रिया समपासो जाबाय माथो आदा. अके दा टाइमा जाबाय 9:20 ना थ' बेखायनो खायसे खायसे लाइभआव फैयाखै. दा जोङो थांगोन. अके जोङो पर्टेलाव फैबाय. बेनो जाबाय BTC टेटनि सायाव. BTC टेटनि केन्डिडेट्स गोबांथार ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ नङा होमबा? थाबैनो रिजाल्टखौ होनो थांगासिनो दं होननानै गोबांथार सिगांनिफ्रायनो नोंथांमोना खोनाबोबाय ससियेल मिडियायाव नुबोबाय जे रिजाल्टखौलायनो माने BTC टेटआ होथारसिगोन गासैबो रेडि जाजोब्बाय होननानै. थ' बेनि सायाव जों सावरायगोन. दा नैबे अफिसियेल पर्टेल दे नाथाय बेवहाय थांनाय बारनि BTC CEMनिसो फट'आ दासिमबो दंगासिनो दङ. दा बे पर्टेला बेखिनिया दासिमबो दङ आरो माने प्रमद बर' बिथांनि फट'आ दङ. दा BTC चिफआथ' चेन्ज जाबाय नालाय दा महिलारि बिथाङा जाबाय. दा अब्लाबो बे पर्टेला एक्टिभ दंगासिनो दङ दे आरो बेयावनो नोंथांनि रिजाल्टआ फैगोन. दा टेट केन्डिडेट्स आं फार्स्टआवनो लाइभ फैयोबा टेटखौ सावरायखायो मानोना आं स्पेसियेलि एडुकेसन सेक्टरखौ बांसिन प्रायरिटि होगासिनो दङ आरो होदों आरो होबोबाय थागोन आरो होलांबाय थागोन. टेट होननाया जाहैबाय फिजिकेल डकुमेन्टस भेरिफिकेसन गोबां खालामबाय. UPPL सरकाराबो खालामबाय, BPF सरकाराबो खालामबाय, बारे केन्डिडेट्सफोरखौ लिंहरबाय थांबाय खरसा खालामबाय थांबाय नाथाय दासिमबो बिनि फाइनाल लिस्टखौहाय होनो हायाखै. थांनाय बारनाय सरकाराबो होलांनो हायाखै आरो दानि गोदान सरकाराबो दाबो होनो हायासै. जाहोना जाबाय माखासे इन्टारनेलि प्रब्लेम्सफोर जादों जानांगौ जे बिथांमोना बुंगासिनो दङ रिजाल्टखौ टेटखौ रेडि खालामजोब्बाय होननानै. नाथाय मोनसे खोथा गोसोआव ला दासिमबो अफिसियेलनिफ्राय सोरबा डाइरेक्टर एबा एडुकेसननि बिथाङा खुगा गेवाखै दे. इभेन BTC चिफआबो दासिमबो बुङाखै. सोरबा थार्ड पार्टिनि जेनोखि मानसि थ' बिथांमोनासो जाय सेलेक्सन कमिटियावबो गैया बेनिफ्राय अथ'रिटि जेबो गैया एबा अफिसनिबो नङा बिथांमोनासो बुंगासिनो दङ जे माने BTC टेटनि रिजाल्टआ रेडि जाजोब्बाय उमुक तुमुक होननानै. नाथाय जों नोजोर बोयोबा दासिम अफिसियेलनिफ्राय नैबे पर्टेलानो जा बा हयथ' डाइरेक्टर बिथांनिफ्रायनो जा बा हयथ' EMनिफ्राय जा बा BTC चिफनिफ्राय दासिमबो खुगाया गेवाखै आरो रिगार्डिं रिजाल्टनि सायाव. बाट टाइमा जाय नङा जाबाय सरकार दानिया 8 मान्थस जाबाय नाथाय रिजाल्टआ फैथारनांसिगौ स्पेसियेलि नैबे टेटनि रिजाल्टआ मानोना गोबांथार गामि ओनसोलाव LP स्कुलाव प्रब्लेम जागासिनो दङ. दा आं जिनोखि आखायाव इनफरमेसन बा सर्सआव मोननाय बादिबा टेटआथ' स्क्रिनिं कमिटि दंखायो बिथांमोना खामानि मावगासिनो दङ. दा जाय एक्सट्रा एक्टिभिटिस दङमोन जेरै हमना ला NCC स्पर्ट्स आरो कालचार बे मोनथामखौ फार्स्टआवनो मोजाङै नायबावदोंमोन. देन सेकेन्ड खोथा बेनिफ्राय एबसेन्ट केन्डिडेट्स जायफ्रा माने मेरिटआव दङमोन नाथाय एबसेन्ट जाबाय डकुमेन्टस भेरिफिकेसनाव बिसोरखौ माने दायो नायगासिनो दङ माने बिथांमोनाबो इलिजिबोल जानाय नंला आरो जुदि नोङो भेरिफिकेसनाव जुदि फिजिकेल डकुमेन्टस भेरिफिकेसनाव नों थाङाबा नोङो रिजेक्ट जासिगोन 100%. अके देन थार्ड खोथा
निउसनि केन्डिडेट्स जायफ्रानोखि इउडेस गैया जायफ्रानोखि नांगौसेबां डकुमेन्टसा रेडि नङा निउसफ्रा माने मोननाय नङा दा बिथांमोनाबो मोननो नाजादों जानांगौ निउसनि केन्डिडेट्सफोरा नाथाय बिथांमोना डेटजों मिलायाबा बा डाइस कड होनो हायाब्ला बिथांमोनाबो बेवहाय मोननाय नङा दा बेफोरनि खामानि मावनायाव टाइम लादों दा आइ होप 10 जुननि सिगां BTC टेट रिजाल्ट फैनाय चान्सआ दङ आरो ओरैनोथ' आसामनि मथेबा दिनै 30 तारिख मेमोन 30 तारिखनि गेजेराव टेटनि डिक्लेयार खालामनांगौमोन जे बेसेबां भेकेन्सि दङ भेकेन्सि गैया बेखौहाय दिनैहाय खालामनांगौमोन दा मोनाफ्राव माबा मोनसे नटिस बा गाबोन मोनगोन नामा जायखिजाया BTC टेटआ रिजाल्ट डिले जाबाय बेखौ 10 जुननि सिगां होथारनांगौ माने होयोब्ला जोबोर मोजां आरो 10 जुननि सिगां दा फार्स्ट मान्थनि फार्स्ट सप्तायाव होयोब्ला माने मोजां जायो आरो सेलारि प्रसेसआबो माने जइनिं डेटखौबो लायो नालाय एपइन्टमेन्ट मोननायनिफ्राय दा बेखायनो फार्स्ट सप्तायाव BTCनि जुननि फार्स्ट सप्तायाव बियो रिजाल्टआ फैनो हासिगौ अन दा वे जागासिनो दङ बे जाबाय टेटनि सायाव अके दा लाइभआव बारा गैया मोनाबायबो नङा होमबा दा CSBनि सायाव CSB दासिमबो माने नटिस गैथ'वा नाथाय मोनसे खोथा केन्सेल जायाखै दे मोजां खबरा जाहैबाय केन्सेल जायाखै आरो बिनि सायाव नेक्स्ट EC मिटिङाव रायज्लायनो हासिगौ एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिङाव BTC ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ रायज्लायनो हासिगौ अके दा बेखायनो मोजां खबरा बेबो खिन्थु दासिम केन्सेल थाङाखै आरो जिनिखि इनफरमेसन मोननाय बादिब्ला ग्रेड 3 ग्रेड 4 नि सायाव एसे आवाज होहांबाय बादि कन्डिसन दायो जागासिनो दङ अके बेनो जाहैबाय ग्रेड 3 ग्रेड 4 माने केन्सेल जायाखै दा बिनिफ्राय गोबां ससियेल मिडियायाव बुंदोंना बेबो जाबाय अफिसियेला बुङाखै सोरबा थार्ड पार्टियासो बुंबाय थादों कि माने BTCआव 5000 पस्टनि ग्रेड 3 ग्रेड 4आ माने अफिसियेल नटिफिकेसन गोदान होगोन होननानै थांनाय बारनि पेन्डिं थानाय हाजार पस्टखौनो कमप्लिट खालामनो हायाखै अब्ला गोदान साख्रि अफिसियेल नटिस होनांगौआ पसिबोल जानो हाया मानोना जांनाखि स्टुडेन्टसफ्रा एग्जाम होना दोनदों स' बिसोरो बयबो थांनाय बारनि रिजाल्टखौ नागिरगोन माने फेल जाबाबो पास जाबाबो एग्जामनि रिजाल्टखौ नांगौ गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ बेखायनो थांनाय बारनि पेन्डिंनि रिजाल्टखौ होआलासे बा प्रसेस खालामालासे डाइरेक्टलि 5000 पस्टखौ होनाया पसिबोल नङा बेखायनो दा CSBआ मोनसे थांखि लासिगोन दा बावैनो थांखि लासिगोन जे बेखौ मा खालामनांगौ CSBनिफ्राय मोनसे हरनानै गभर्नमेन्टनो हरगोन माने CSB मोनसे इन्डिपेन्डेन्ट बडि नालाय बिथांमोना बे साख्रिखौ सेलेक्सन खालामो गभर्नमेन्टनो हरनानै जे गभर्नमेन्टआ EC मिटिङाव मा सावरायोबा बिथांमोननि जेनिखि लिडार्सफोर दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना मा कमेन्ट्स होयोबा कमिटमेन्ट खालामोबा अपिनियन होयो बियो लासै लासै फैनानै CSBनाव थांगोन आरो CSBआ बेखौ दा बावैनो बे जुन दानावनो बिनि नटिसखौ होनो हासिगौ जे रिप्रसेस एबा केन्सेल बाट दायो राइट नाउ केन्सेला जायाखै अके थ' गोबां सानाखौ केन्सेल जाबाय नामा बाट केन्सेल खालामनायाबो गोरलै खोथा नङा दा केन्सेल खालामबा जाहोन थानांगोन दा मानि थाखाय केन्सेल खालामगोन बेबो मोनसे गोबां बिग कुइसन जागोन इउथनि गेजेराव दा बेखायनो केन्सेल माने खालामनो हानायाबो इजि नङा स' बेखायनो सरकार गोदान हिसाबै एसे टाइम लादों माखासे स्ट्राक्चारखौ माने खालामनायाव मानोना जिनिखि रिक्रुटमेन्ट प्रसेसआ बे जाबाय थांनाय बारनि प्रिभियासनि गभर्नमेन्टनिमोन नालाय दा बे गोदान गभर्नमेन्ट फैयोबाथ' एसेबाबोथ' भेरिफिकेसन बा हयथ' इनकुवारिखौथ' खालामखागोन नङा होमबा दा बेखाय एसे दोरज' हमनांसिगोन बेखौ अलमस्ट 1 year जासिगोन बे उइदिन 1 yearनि गेजेराव प्रसेसा जानांगौ येस एन्ड न' जायखिजाया आरो दा केन्सेल खालामबा जाहोनखौ थानांगोन आरो केन्सेल खालामनायनि जाहोना फैया होनोबा आंनि पार्सनेल अपिनियनावहाय केन्सेल खालामनाय जाहोना फैथावा खारन बिनि फाइनेल मेरिट लिस्टखौनो एपइन्टमेन्टखौनो होआखै एपइन्टमेन्ट एबा फाइनेल लिस्ट होआब्ला बोरै इलिगेल होननो हानाय बे मोनसे आंनिफ्राय पार्सनेल अपिनियन स' बेखौ नायोबा ग्रेड 3 ग्रेड 4 केन्सेल जानाय नङा अके केन्सेल जानाय नङा ग्रेड 3 ग्रेड 4आ एसेबां इजियाव केन्सेल खालामनोबो स्टुडेन्टसा होनाय नङा देन कमेन्ट्सखौ जों नायोब्ला BTC आपडेट गोबां सोंगासिनो दङ आसाम पुलिस फिजिकेल टेस्ट बेखौबो आं खोन्थागासिनो दङ लास्टिं थाथ' कृष्ण बर'आ होनदों कृष्ण जायगा आदा दानि जुगाव रावबो भगबान इसोरखौ मानिला मानोना कामाख्या मन्दिर आरो गुबुन मन्दिराव जुलि खालामबाबो मानो कर्ट मेरिज खालामो बे कर्ट मेरिज होननाया जाबाय बे खुनु धोरोमजों रिलेसन गैया बे जाबाय मोनसे मानसिया बानायनाय आयेनसो मानसिया मोनसे बानायनाय आयेन ओरैहाय जाहैबाय फोथायनाया जाहैबाय मोनसे ट्रेडिसनेलनिफ्राय जेनेरेसन नेक्स्ट जेनेरेसन बेबायदि फैबाय थागोन बा फैबाय थानाय मोनसे ट्रास्ट धोरोमनि गेजेराव नाथाय कर्ट मेरिजआ बेलेग जाहैबाय अके जेरै
नोंथांमोना मिथिगौना साइन्सजोंहाय लोब्बा गैया फोथायनाया जों बेखौ मिथिगौ नङा होमबा साइन्सआ माखौबा फोथायो साइन्सआथ' फोथाया धोरोम जेनेबा हमना ला धोरोमानो जा बा हमना ला ब्लाइन्ड खोमसि फोथायनायफोरखौ साइन्सआ माने एक्सेप्ट खालामा थिग बेयो आरो डिफारेन्सा आं नोंथांमोना बेखौ बुजिखासिगोन बेखौ दोनथ'बाय जों स्किप खालामबाय नेक्स्टआव आंथ' 5 जुनखौसो सानगासिनो 5 जुनाव टेटखौ होगोन बायदि जायखिजाया 10 तारिख जुननि सिगां सिगां रिजाल्टआ फैगोन आं ट्रास्ट खालामदों आंनाव एसे सर्सआव मोनदों 10 तारिख जुननि सिगां सिगां येस फैगोन मेरिट लिस्टखौ बिथांमोना खालामगासिनो दं दे मेरिट लिस्टखौ रेडि खालामगासिनो दङ नाथाय बेसेबां काट अफ थांगोन बेखौ बुंनो हाथ'वाखै बा आङो मोनथिथ'वाखै बिटिसि फरेस्टनि सायाव जों सावरायगोन बेनिफ्राय बेसे दोरजो हमबावनांगौ जाखो मनिषा बिदि नंगौ राइट बाट जेनोखि नेताफ्रा साफा सानै जेनोखि नेता दा साफा सानै जेनोखि बिथांमोना जायफ्रा बुंदों आंनि नुनायाव जेबो दायथ' गैया जेबो रेसपन्सिबिलिटि गैया अथ'रिटि गैया जे टेटनि रिजाल्टखौ होनो हानाय नाथाय बिथांमोना पार्टियाव ओंखारो जानांगौ नाथाय बेखिनि राइट्स एन्ड अथ'रिटि बिथांमोना गैया आरो दा ओरैनो बुंदों टेटखौ होसिगोन होननानै टेटखौथ' होगोन होनाया नाथाय डेट फिक्स जुदि होगोनब्ला जुदि अथ'रिटि दङमोनब्ला डेटखौ बुंनो हायाखै थ' बेनिफ्राय मोनथियो जे बिथांमोना जेबो टेटनि सायाव पावार गैया जायफ्रानोखि टेटखौ होसिगोन होननानै बुंगासिनो दङ बाट टेटआ होगोन नाथाय जोङो इडुकेसननि निफ्राय एबा चिफनिफ्राय एबा डाइरेक्टरनिफ्राय मोनथिबा जोङो ट्रास्ट खालामनो हायो आरो मेन खोथाखौ जिटि पिजिटि टेटआ फैगोन आफ्टार फाइनाल एपइन्टमेन्ट लेटार एलपि इउपिनि उनावहाय थ' जों बेखौ फोजोबबाय बावनो टेटनि सायाव जिटि पिजिटि আহিব হা আহি যাব যেতিয়া এল পি ইউ পি ৰিজাল্ট নাহে তেতিয়া জি টি পি জি ডি নাহে এল পি ইউ পি ৰিজাল্ট দিয়াৰ পিছতে জি টি পি জি ডি আহিব ঠিক আছে এইটো ধৰি লোৱা ঠিক আছে अके जों नेक्स्टआव होनोबा बिटिसि ग्रेड 4 केन्सेल होआ नाय आजिलैके केन्सेल करा नाय ठीक আছে बिटिसि फरेस्ट फिजिकल टेस्टआ दासिमबो सावरायनाय जायाखै आं बेखौ खोन्थाखाबाय एन्ड बिटिसि सेक्रेटारि एन्ड फरेस्टनि सेलारि थ' बेनि सायाव आं बुंनो गोसो गैया माने एसे क्रिटिकेलाव दङ बेखौ बुंथ'ला बे लाइफनि गेजेरावहाय बिटिसि सेक्रेटारि सेलारि आरो लोगोसे फरेस्टनि सेलारि थ' एसे क्रिटिकेलाव दङ बेखौ नोंथांमोना खबर लादो जायफ्रानोखि साख्रि मावदों बिथांमोना डिटेल्स खोथाखौ मोनथिगोन आं बाव मेनसन खालामला नेक्स्ट जों थाङोबा दाना फैबाय जोंहा जिनोखि कन्टेन्टआव दङमोन नैबे 12 जब्स इन आसाम स्टेट दा बे जाहैबाय अभारअल आसाम स्टेटआव जि काउन्सिल दं बिटिसि डिमा हासाव बेनिफ्राय हमना ला कार्बि आंलं एन्ड अट'नमास काउन्सिल जेरै हमना ला बिकिडाब्लिउसि बा हमना ला राभा हासं अट'नमास काउन्सिल बे गासैखौबो लानानैसो आसाम स्टेटआवहाय 2,00,000